खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 10 फेब्रुआरि एबा बिटिसि गोरोबथा सान। दिनै बिटिसिआव गोबां फसंथानफ्रा बन्द थागोन। दिनैनि साना बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनै बिटिसिनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव बिटिसि गोरोबथा सान फालिगोन आरो बयनिख्रुइ देरसिन क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव दिनै बिटिसि गोरोबथा सानखौ 45,000सो सुबुंफोरनि थुबुरमाजों गाजा गोमजायै खुंजागोन। फुंबिलिनि हाबाफारि बादियै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेननायनिफ्राय जागायगोन। बेजों लोगोसेनो दिनैनि हाबाफारियाव बागुरुम्बा दोहौ मोसाखावरिफोरनो बिटिसि सोरखारनिफ्राय 10,000 रां अनसुंथाइखौ गथायगोन। बेराफारसेथिं दिनै मेट्रिक आनजाद, नाथाय जायफोर मोसाखावरिफ्रा मेट्रिक आनजाद लिरनो गोनां नङा बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै अनसुंथाइखौ लांफैनो हागोन। माजबाद पुलिस हान्जानि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। माजबाद पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 127 किल'ग्राम गान्जाखौ बोखांनो हादों आरो बेजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौबो हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला उदालगुरि पुलिस आरो माजबाद हाग्रा बिफाना जथायै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो बे सिग्रोमनाय हाबाफारियाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय गान्जा लाबोबाय थानाय समावनो सिग्रोमनानै हमनो हायो। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ लालपानि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय रुपाजुलि गामिनि लालटा बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव जोंनि बर' सुबुंफ्राबो बेफोरबायदि आयेन बेरेखा खामानियाव फालांगि खालामनायखौ नुनो मोनबाय थायो। नाथाय बेफोरबायदि आयेन बेरेखा खामानिखौ एबा फालांगिखौ मावनानै एरेस्ट खालामजानाया जोबोर लाजिनांथाव। दिनै 10 फेब्रुआरिनिफ्राय मेट्रिक आनजादा जागायजेनबाय। रायजोआव गासै 4,38,565 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव जिरायगोन। रायजोनि गासै 1,046 था स्कुलाव खुंजागोन मेट्रिक आनजादा। दिनै फुंबिलिनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो खुंजागोन मेट्रिक आनजादा। मेट्रिक आनजादखौ लानानै सोलोंथाइ बिफाननिफ्राय सिगाङावनो गोबां एसअपि जारि खालामदोंमोन आरो बे नेमखान्थिफोरखौ दिनैनिफ्राय फरायसाफोरजों लोगोसे आनजाद नायगिरिफ्राबो मानिनानै सोलिनांगोन। एसअपि जारि खालामनाय बादिब्ला आनजादसालिनि गासैबो खथायाव CCTV केमेरा लागायगोन आरो सोंथि बिलाइ आरो फिन्नाय बिलाइ बेखेवनाय खथायावबो CC केमेरा थागोन। आनजादसालिनि गाहाय दरखं आरो खामसालियावबो CC केमेराखौ लागायनाय जागोन। बेनि अनगायैबो आनजादसालियाव फरायसाफोरजों लोगोसे आनजाद नायगिरिफ्राबो मबाइल फन लानानै हाबनो मोननाय नङा आरो आनजादसालिनि दरजा खिरखिफोरखौबो बन्द खालामनाय जागोन। गसाइगावनि थेलिपारा टल गेटआव बेले-बेजे दुंहाव थासारि सोमजिनाया गिख्रंथाव महर लादों। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि बायजोनिफ्राय फैनाय मालगारि ट्राक गारिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै बे दुंहाव थासारिया सोमजिदों। टल गेटआव थानाय बिबानगिरिफ्रा रां होयैनि थाखाय बिहार, सोनाब बेंगल, सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ बुनानै गोब्राब जोखोम खालामदों। टल गेटआव थानाय रांखांग्रा बिबानगिरिफ्रा गारियाव बांद्राय मुवा बेसादखौ थिखोनानै लांनायनि थाखाय ट्राक गारि ड्राइभारफोरनिफ्राय गोबां रां दाबियो होननानै अजद दैखांदों आरो रां होआब्ला सिगि-सिग' खालामनानै रां दाबियो होननानैबो फोरमायथिबावदों। बे जाथायाव टल गेटनि रां खांग्राफोरजों गसाइगाव पुलिसाबो सोमोन्दो थानायनि अजद दैखांदों ट्राक सालायगिरिफ्रा। बे गिख्रंथाव जाथायाव पुलिस आरो ट्राक ड्राइभारफोरजों गोबां नारा-नाथा जानायनि जाहोनाव पुलिस बिबानगिरि मन्टुराम बर'आ जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। 30-31 जानुवारियाव बर'मायाव जोंहा जथुमा जादोंमोन आरो बे जथुमायाव थांखि लादोंमोन जे 15टा जि LAC दङ बे 15टा LACआव लेजिस्लेटिभ एसेम्बलि कनस्टिटुएन्सियाव जोंनि वार्कारफोरजों जोङो मोनसे इन्टारेक्सन प्रग्राम बा वार्कशप मोनसे खालामगोन आरो बेयो दिनैनिफ्राय जागायबाय। सप्तासेनि गेजेराव 15टा समस्तियाव आं बेरायजोबगोन आरो जोंनि सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै जोंनि जिल्ला लेभेल, ब्लक लेभेल आरो प्राइमारि बुथ लेभेलहालागै गासिबो जोंनि वार्कारफ्रा एक्टिभ जाजोब्बाय आरो 15टा समस्तिनि गेजेराव प्राय 9-10टा समस्तिया जोंहा जोबोद मोजां जानानै दङ। बाखि समस्तिखिनियावबो जों खामानि मावगोन। नाथाय भेरगाव समस्ति, टंला समस्ति, गरेस्वर, तामुलपुर बेबायदि माखासे समस्तिफोर दङ बाक्सा बे समस्तिफोरा दायो जोबोद मोजां स्टेबल जानानै दङ आरो बेवहाय जोंनि वार्कारफोरखौ जोंनि मावथिफोरखौ लोगो मोननानै आं नुदों जोबोद कनफिडेन्सआव दङ। आत्मबिश्वासा जोबोद गोख्रोंथार। दा नंखायनो गुबुन गुबुन दोलोआ मावनाय गोरोन्थिफोर आरो बड'लेण्डआव जि सरकार फैदों दायो मास मोनब्रैयाव जिखिनि दावराव-दावसि जादों, थासारिफ्रा गाज्रि जादों, बे गासैबो बिथिंफोरखौ नायनानै रायजो राजाफ्रा जि हारिनिनो जाया मानो मोनसे सावरायनाय फैदों आरो सावरायदों जे जेरैखि जाया UPPL-खौनो लाबोफिननांगौ आरो UPPL-आनो बेवहाय मोनसे स्ट्रं दल हिसाबै खामानि मावनांगौ। अब्लासो बड'लेण्डआव गोजोन आरो खौसेथिया थागोन, बयबो रैखाथि मोनगोन आरो जौगानाया फैगोन। जोङो 15टा समस्तियावबो बिजाथि जों थिग खालामगासिनो दङ आरो गेलेनो थाखाय थियारि जागासिनो दङ।